जिथुबा चिराङाव मोनसे दख'रानि गेवलां मेल हिसाबै जों बाहागो लाफैदों आरो बेयाव जिथुबा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे ओनसोलाव गोबां जोङो बायदि जोंनि बिथांखिफोरखौ लानानै बेवहाय रायजोखौ लानानै जों सावरायनायनि मोनसे खाबु लादों। बिदिनो जोङो सोलोंथाइ आरो जोंनि गेजेराव समाज बिथिंखौ लानानै गोबां जोंहा बेयाव रांखान्थि जौगानांगौनि थाखाय बायदि बिथिंखौ बेवहाय सावरायनायनि मोनसे खाबु जादों आरो बिनि गेजेरजोंनो जों खावलायगोन जे दिनै दादगारि एबा नैबे हाथिसार ओनसोलजों लोगोसेयै जोंनि समाज बिथिं आरो सोलोंथाइ बिथिङाव जोंहा मैखोमै बेवहाय गोबां जेंनाबो दङ आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर गोरोबथानि गेजेरै जोङो 6.3 नि गेजेरजों मेनसार्सफोरनि जेंना फोजोबनायनि थाखाय दिनै मैखोमै जों खामानि मावनायखौ नागाराखै आरो बेखौ जाफुंसारनांगौनि थाखाय जों दिनै सरकारखौ नारसिनबाय थादों। फारसेथिं जोंनि आदबारि गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै जोंनि बिमा बिफा दिथागिरि फोरोंगिरि आरो गासै समाजनि सुबुंखौ जों खावलायगोन जे जोंनि नैबे ओनसोलनि फरायसाफ्रा जोङो खस्थ'यैब्लाबो जोंनि आदबारि गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै जिउआव जाफुंसार सुबुं जानो थाखाय जोङो दिनै फरायसाफोरखौ थुलुंगा होनांगौ। फारसेथिंजाय जोंनि गेजेराव समाज बेरेखा आरो समाज बेरेखा खान्थिखौ फोजोबनो थाखाय जों जयै खामानि मावनांगौनि थाखाय जोङो साखाफारा जानांगोन। जोंनियाव ड्राग्स, जौ जुवा आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय, हिउमेन ट्राफिकिं जानाय, मानसि गोमानाय नैबे ओनसोलाव गोबां माने बेबायदि गोलैसोनाय माखासे थासारि फैदों आरो बेखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मैखोमै मावथिफ्रा नैबे हालामाव रायजोनि गेजेराव खामानि मावनांगौ दं आरो बेखायनो जों रायजो बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे नैबे फेग्रा मुवा ड्राग्सआ बिसेसके गोदान गोदान महरै जायगा लागासिनो दं आरो समाजनि गुबुन गुबुन बेरेखा जोनोम होगासिनो दङ, समाज बेरेखा खान्थि जोनोम होगासिनो दङ, न'खरनिफ्राय लानानै समाज बिथिङाव रांखान्थि आरो गुबुन बिथिङाव बिथांमोनहा बायदि थासारि सोमजिगासिनो थायो। दा बेखायनो जों खावलायो जाहाथे जोंनि नैबे जथुम्मानि गेजेरजों मोनसे मेसेज थाङो जे जोंनि समाजाव गासै समाज बेरेखा खान्थिखौ बन्द' खालामनांगौनि थाखाय जों जथायै गसंनांगोन। जौ जुवानि थाखाय जों अरायसम गसंलांगोन, बेनि हेंथायै जों गसंलांगोन। मानो होनोबा बे समाजनि मोनसे मोजां खान्थि नङा, जाय मोजां मोनसे खान्थियाव लांनो थाखाय गोबां हाबाफारि मावनांगौ दं। आबाद बिथिं, बायदि बिथिं, फालांगि बिथिङाव दिनैहाय फेहेरनांगौनि थाखाय बर'फ्रा गोबां खामानि मावनांगौ दं आरो बेनिखायनो दिनैनि नैबे जथुम्मानि गेजेरजों जों मिजिंथियो इयुनाव जाहाथे बर'फ्रा मैखोमै रांखान्थि बिथिंखौ नोजोर लानानै जों दावगालांनो हायो। दिनै भारतआव गिबियाव 1 नाम्बारा जाबाय गोदान रायजो सोरजिनायनि जेबो बिथांखि गैया। फारसेथिं नैबे बड'लेण्ड ओनसोल क'क्राझार चिरां जायजों जेराव दङ आथिखालनि बिटिआर हालामा भारत संबिजिरनि 6थि फारिलाइयाव मोनसे खुंथाय गोहो लानानै दिनैसिम माने 20 बोसोराव आगान होबाय आरो बेखौ लानानै दिनैनि समाव बबेबा गोदान रायजोजों सरजाबनाय बबेबा सोरबा लांनाय बे खुनुदिन जानो हाया। मानो होनबा बे अलरेडि मोनसे टेरिटरियेल मोनसे एरिया मोनबाय जाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन जाबाय। बे रिजना मोनसे खुंथाय गोहोआव गभर्नमेन्ट दं, काउन्सिल गभर्नमेन्ट दं, बिनि चिफ दं, EM दं, गासै सरकार साबजेक्ट्स दं जोंहा 39 दं आरो गोदान साबजेक्ट एड जानो थांगासिनो दं। दा बे मोनसे खुंथाय थानायनि गेजेराव खाथिनि रायजोनि बबेबा मोनसे रायजो दानो नागिरनायाव दिनै जोंहा माने बेवहाय जेबो गिनांगौ गैया आरो बेवहाय रायजो गोदान जानोबो थांनाय नङा। बेयो मोनसे प्रपगेन्डा जानानै दं आरो बेखायनो जोंनि आइ आफा बिदा फंबाय बड'लेण्ड हालामनि रायजो बिथांमोनखौ खावलायो जाहाथे बिनि फारसे जेबो जोंहा गोनो गोथो जानांगौ गैया। जोंहा अदेबानि बड'लेण्डआ बिटिआर हालामा दिनै गहपुर हालामसिम, सिमलुगुरि, लखिमपुरसिम जों गोलाव मोनसे ओनसोलखौ दिनै बिटिआर हिसाबै मोननो थांगासिनो दं। बिसोर जोंनि थाखाय देरसिन दिनैनि समाव नेनानै थानायनि गेजेराव देरसिन मोनसे फिथाइ थायनो थांगासिनो दं। दिनै जिथिद्वार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 19थि बोसोरसालिया जथुम्मा आरो दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि 5थि बोसोरसालिया जथुम्मा बियो जोबनानै थांबाय। बेवहाय गोबां हाबाफारि जोङो लादोंमोन आरो बे हाबाफारिया बयनिबो बाहागो लानायनि गेजेरजों मोजाङै मोजां जाफुंबाय। दिनैहाय जोबथा हाबाफारि गेवलां मेल, गेवलां मेलाव जोंहा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथां आरो बेवहाय जर'खा आलासि महरै जों मोननो हादोंमोन बिटिआरनि CM बिथांनि OSD डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांखौ जों मोननो हादों आरो दिनैनि मेलखौ बेखेवनानै होलांदों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि सोरांसार बसुमतारी बिथाङा आरो बेबायदिनो ओनसोलनि गोबां जोंनि फरायसालिफोरनि गाहाय फोरोंगुरु आरो फोरोंगिरि सार बिथांमोनहा जोंनि हाबाफारियाव माननि आलासि महरै बाहागो लाफैदों आरो गोबां रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै बे गेवलां मेलाव
बाहागो लाफैनानै मैखोमै माने जाफुंसार होबाय। आङो आलासि बिथांमोनजों लोगोसे जोंनि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोननिसिम आङो साबायखर बावहरदों। बिथांमोना जोंनि बे जथुम्माखौ गोबां बिथिङाव मदद खालामनानै जाफुंसार खालामबाय। रांखान्थि बिथिङाव हेफाजाब खालामदों जोंनि रायजो राजाफ्रा। दिनै माइरं खेन्दा हरनानै हेफाजाब खालामदों। दिनै दादगारि हालामनि रायजो राजाफ्रा खामानि मावनायनि गेजेरजों औवा बायदिसिना हरनायनि गेजेरजों जोंखौ हेफाजाब खालामदों। बिनि थाखायनो आं रायजो राजा बिथांमोननिसिम दखरा आफादनि जानानै साबायखर बावहरदों। आरो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो थान्दै मेलाव जि थांखि लाबाय जोङो मावनो थाखाय, बेफोरखौ जों बर' माहारिनि थाखायनो, बर' समाजनि थाखायनो जोङो मावलांगोन। जोङो गोग्गो समाज दानाय, जोंनि माहारिखौ जौगाहोनाय बे बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो गोख्रोङै खामानि मावगोन। जों बेखौ थान्दै मेलाव जों थांखि लादों। आरो फैबाय थानाय समाव जोङो बे ओनसोलखौ मोनसे साबना हामना ओनसोल जोङो मोननो हागोन बेखौ मिजिंथिनानै जोङो राफोद जोङो सांग्रां जादों। जोंनि मावथिफ्रा आवगायबोदों खामानि मावनो। आरो जोंहा गोदान मावफुं आफाद जोङो दानानै लानो हाबाय। गोदान मावफुं आफादाव जों आफादगिरि हिसाबै जा बिसिसर बसुमतारी बिथांखौ जों लाबोनो हाबाय। आरो गाहाय नेहाथारि हिसाबै सुरज नार्जारी बिथांखौ जों मोननो हाबाय। बिथांमोननि दैदेननायनि गेजेरजों जोंनि दखरा आफादा, जितिदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों मोनसे हान्जा, गोख्रों मोनसे मावथि फारिया जागोन होननानै आंहा फोथायनाय दं। आरो बिथांमोननि मावनायनि गेजेरजों जोंनि ओनसोला बे साबना हामना आरो गोग्गो थासारि बेयो जागोन होननानै आङो फोथायनाय